हेलो लोगोफोर बरायबाय बड जुबिनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दंखाजोबो दा बिग आपडेटआ बेनो नोंथांमोननि एडिआरइ साख्रिया फैगासिनो दङ आरो लोगोसे देग्लायबो फैबावबाय स 2.0 एडिआरइ नोंथांमोननि 12600 वेकेन्सिस नाथाय बारायगोन बेनो जाबाय 15000 नि खाथियाव थांगोन दा बेखौ आसाम स्टेट एनाउन्स खालामखादोंमोन जे जोंहा 15000 वेकेन्सिया दङ एडिआरइआव थ बेखायनो गोल्डेन चान्सआ बेनो आरो बेयाव नोंथांमोना चान्स लायाबा स नेक्स्ट लेभेलाव वेकेन्सिया खम मोनसिगोन आरो लोगोसे कम्पिटिशना बाराबो जागोन स बेयाव नोंथांमोना सिलेबास फलो खालामनांगोन बेखायनो डिग्री फार्स्ट लेभेल एचएस लेभेल 10 फार्स्ट लेभेलनि सिलेबास लाबोदों बेनिफ्रायनो कुइसनखौ दानगोन नालाय दा बेखायनो नोंथांमोना बेखौ फलो खालामबा स नेक्स्ट लेभेलाव एग्जाम लिरनायाव नोंथांमोना इजि मोनहैगोन देन जों अफिशियेल साइटआव फैबाय सेबायाव देन बेनिफ्राय फैनाय लोगो लोगो दानिया एक्सट्रा ग्रेड 3 पोस्टआवबो दानिया अफिशियेल नोटिसआ पाब्लिश जाबाय स लिंकआ बेयावनो एक्टिभ जासिगोन थाबैनो 10 नभेम्बर जानाय लोगो लोगो नोंथांमोना हासिगोन 29 डिसेम्बरसिम ग्रेड 3 आरो ग्रेड 4 पोस्टआव स बेखौथ' मिथिखाबाय नोंथांमोना दा एग्जाम लिरनोबा जों सिलेबास फलो खालामनांगोन बेखायनो एग्जामा थाबैनो जागोन बेनि सिगां मोनसे रिमाइन्डार नोंथांमोना दायो अफिशियेल नोटिसखौ दिन्थिबावगोन जेरावनोखि पोस्टआ 2 डिग्री लेभेलाव 4000 दङ एचएस लेभेलाव 3000 दङ बेनिफ्राय ड्राइभार लेभेलाव 418 दङ स नोंथांमोना बेबादि वेकेन्सि मोनदों बैसोआथ' जेबो गिनांगौ गैया 18 इयार्स जानाय लोगो लोगो हागोन नाथाय ओरैबादि जानुवारि 1 निफ्राय लानानै नोंनि बैसोआ 18 इयार्स जाथारनांगोन होमबासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन डकुमेन्ट्स आपल'डआ खालि फट' साइन नांगौ बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि आइडिखौ नांगोन होमबासो रेजिस्टार जागोन नङाबा जानाय नङा स लिंकआ मोननै रोखोमनि सेबायाव बेनिफ्राय आसाम पर्टेलाव आरो बिनि लास्ट डेटआ मिथिखाबाय 29 डिसेम्बराव अब्ला एग्जामा जानुवारि फेब्रुवारियाव जानायनि चान्सआ दङ मानोना इलेक्सन फैगासिनो बेखायनो एग्जामा थाबैनो कन्डाक्ट जागोन नङाबा जोबोद लेट जागोन जुदि इलेक्सन सिगांनि जायाब्ला स बेखौ दोनथ'नानै दानो जों सिलेबासखौ फैबाय बेनो जाबाय ग्रेड 3 सिलेबास दा बे ग्रेड 3 आव ओरैबादि केटेगरि रानदों केटेगरि 1 आव होनोब्ला एचएस लेभेलनि आरो 10 पासबो दङमोन दा बे गोरोबखायो बेखायनो डाइरेक्ट बेबादि लाबोबाय स नोंथांमोना बेखौहाय आपल'ड खालामनायखौ मोनगोन आं दसे समनि उनावहाय आपल'ड खालामगोन नोंथांमोना डाउनल'ड खालामनानै सिलेबासखौ फल' खालामनानै लानो हागोन स बेनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान हानाय एसेबां साबस्क्राइब खालाम लोगोसे सेकेन्ड चेनेल लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव बेखौबो नोंथांमोना खालामबानो जाबाय आपडेटखौ बेयावबो मोनगोन दा जोङो फार्स्टआव नायनोसै एचएस लेभेलनि सिलेबासखौ जे नोंथांमोना एग्जाम होनो थांगासिनो दं एचएस लेभेलाव ग्रेड 3 पोस्टआव दा फार्स्टआव दङ ससियेल स्टाडिज अर ससियेल साइन्स दङ एबा समाज बिगियान नोंथांमोना बेखौहाय मोजाङै फल' खालामबानो जाबाय नोंथांमोननि क्लास 8 9 10 लेभेलनि समाज बिगियानखौ नोंथांमोना नायोब्ला जोबोर हेल्पफुल जागोन एग्जाम लेभेलाव स बेखायनो बेखौ नायदो बेनिफ्राय जिके नोंथांमोननि जेनेरेल नलेज आसामनि जिके इन्डियान जिके इन्टारनेशनेल जिके बेखौबो नायदो बेनिफ्राय मेथ्स दङ सानखान्थि क्लास 9 10 लेभेलनि फैगोन स बेखौ दाननाय जायो आरो लोगोसे मेन्टेल एबिलिटि एन्ड रिजनिंबो दङ स बेखौबो नोंथांमोना नायनांगोन एसएससि आव माखासे रिजनिं टिप्स होयो बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो मानोना गोरोबखायो स रिजनिं हायोबा नोंथांमोना नाम्बारखौ मोनगोन आरो लोगोसे मेथ्स हाबानो नोंथांमोनाहाय नाम्बारखौ मोजां मोननो हायो जुदि मेथ्स हायाबा एग्जाम क्रेक खालामनाय एसे दानियाव एसे गोरा जाबाय स बेखायनो मेथ्सआव पारफेक्ट जायोबा इजिलि काट अफआव थांनायनि चान्सआ मेक्सिमाम दङ देन बेनिफ्राय फैबाय जेनेरेल इंलिश नोंथांमोना इंलिशखौबो रोंनांगोन माखासे सिम्पल इंलिश फैगोन नोंथांमोना बेखौ जाहाथे मोजाङै नायो दा बे होनाय लेभेला चेस पास लेभेलनि सिलेबास जेरावनोखि एग्जामाव फैगोन एबा थांनाय बारावबो फैदोंमोन आरो आनजादखौ नोंथांमोननिखौ कन्डाक्ट खालामगोन सेबाया स बेखायनो नोंथांमोननि सेबानि एग्जामा एसे गोराबो जायो स बेखायनो नोंथांमोना जाहाथे इजिलि बेयाव पास खालामनो हायो देन अपसना बेनो सिलेबासखौ नोंथांमोना फल' खालामनांगोन स दानिया फैबाय एग्जामा बेसेबां नाम्बारनि जागोन दा बे एग्जामा जागोन नोंथांमोना 150 स 150 मार्क्सनि एग्जाम जागोन टाइमा 2 घन्टा टाइम मोनगोन जेराव अफलाइन एग्जाम जागोन नेगेटिभ मार्किंबो गैया जे रं जायोब्ला एन्सारा जेबो बेनिफ्राय माइनास पइन्टबो गैया बेखायनो जि हायो नोंथांमोना टाइमनि गेजेरजोंहाय गासैबो कुइसनखौ नोंथांमोना लिरनो नाजाबो जुदि जाफ्लांबायोब्ला अब्ला नोंथांमोना नाम्बारखौ मोननो हागोन दा 150 नि एग्जाम आरो 100टा कुइसन फैगोन बेयाव 100 कुइसन 150 मार्क्सनि आरो मोनसे हायोबा नोंथांमोना 1.5 मोनगोन नाम्बारखौहाय माने 1.5 मोनगोन आरो जुदि 100टा हायोबा नोंथांमोना 150 आव 150 मोननो हागोन आरो बे एग्जामा माल्टिपल चॉइस टाइपनि एग्जाम जागोन जेराव नेगेटिभ मार्किं गैया बेखायनो गोसोबादि आनजाद नोंथांमोना होनो हागोन ग्रेड 3 लेभेलाव एडिआरएआवनो गासैयावबो नोंथांमोना ग्रेड 3 आनो जा ग्रेड 4 आनो जा जेबो नेगेटिभ मार्किं गैया स दानिया फैलायबाय डिग्री लेभेलाव दा बिनि सिलेबासा फ्राय गोरोबफ्रामो जास्ट मोननैसोल' बेयाव बारा दङ दा फार्स्टआव दङ ससियेल साइन्स आरो लोगोसे ससियेल स्टाडिज जेराव समाज बिगियाननि सायाव जेरै मोनदोंमोन थिग बेनो स नोंथांमोनाबो बेवहाय एचएस लेभेलनि कुइसनखौ दानगोन थ नोंथांमोना बेखौ जाहाथे नायो क्लास 9 10 बेखौबो नोंथांमोना जाहाथे फल' खालामो दा सेकेन्डआव फैबाय जिके दङ एखेयानो जिकेया नोंथांमोननि नेशनेल जिके आसाम जिके बेनिफ्राय इन्टारनेशनेल जिके जाहाथे बेखौ नोंथांमोना नायो लजिकेल रिजनिं क्वान्टिटेटिभ दङ एप्टिट्युडबो दङ स बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो रिजनिं मेथ्स लेभेलखौ जाहाथे नोंथांमोना नाम्बार सिरिसफोरखौ जाहाथे नायो बे टाइपनि कुइसन बेयाव दानगोन देग्लाय डिग्री लेभेलाव
एन्ड बेनिफ्राय रिडिं कम्प्रिहेन्सनबो दङ आरो लोगोसे लेंगुवेजबो दङ स' बे जाबाय इंलिश सेक्सनाव गोग्लैगोन देन नोंथांमोना रिडिं कम्प्रिहेन्सनाव जुदि मोजाङै पारफेक्ट हायोबा 10आवहाय नोंथांमोना 10खौ मोनजोबनो हागोन मानोना जोबोर इजि बेयावनो नोंथांमोना नाम्बारखौ मोननो हायो स' बेखायनो 10आवहाय 10 लानो नोंथांमोना नाजाबानो जाबाय 10 कुइसन फैगोन बेयाव नोंथांमोननि कम्प्रिहेन्सन लेभेलाव डिग्री लेभेलाव स' बेनिफ्राय जेनेरेल मेथामेटिक्स फैगोन क्लास 9 10 बेनिफ्राय चेस लेभेलनि कुइसन दानो डिग्री लेभेलाव स' मेक्सिमाम देन अब्लाबो नोंथांमोना फ्राय सिमिलारिटि दङ नोंथांमोननि क्लास 9 10 जोंहाय फ्राय गोरोबो स' बेखायनो मेथ्सआव नोंथांमोना पारफेक्टब्ला स' बेयावबो नाम्बार मोनगोन मेथ्स रिजनिंआ मोजांसिन जुदि नाम्बार नोंथांमोना लानोबा बे मोननैयाव हायोबा इजिलि नाम्बार मोननो हायो देन इंलिश फैबाय स' इंलिशआव नोंथांमोना जेरैहाय एन्टोनिम्सबो थायो सिनोनिम्सबो थागोन बेनिफ्राय नोंथांमोननि सेन्टेन्स कारेक्सन बेनिफ्राय माखासे बेस्ट एक्सप्रेस वर्ड्स थ' बेखौबो नोंथांमोना जाहाथे नायगोन देन नोंथांमोना बेखौ फल' खालामबा स' नोंथांमोना ADRE आव भाइभा टेस्टनि थाखाय क्वालिफाइड जानायनि चान्सआ दङ जेराव एग्जामा 175 नि नोंथांमोना मोनगोन दा बे कुइसनाव मोनसे हाबानो 1.75 नाम्बार मोनगोन गासै 100 कुइसन थागोन 2 घन्टा टाइम मोनगोन आरो बेयावबो नेगेटिभ गैया डेट मिन्स ADRE आव गासैबो नेगेटिभ मार्किं गैया गोसोबादि आनजाद होनो हागोन आरो जायोब्लानो नाम्बारखौ मोनगोन आरो जायाब्लाबो जेबो नङा दा 1.75 मोनसे हाबानो नोंथांमोना मोनगोन स' बेखायनो हानायसेबां कुइसननि एन्सारखौ नोंथांमोना होनो नाजाबानो जाबाय दानिया नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जेब्लायबो भिजिट खालाम लेटेस्ट आपडेट मोनो गभर्नमेन्ट जब्सनि बागै गुबुन स्किमनि लननि बागै आरो लोगोसे एडुकेसन लेभेलनि बागै स' नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलावहाय साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन